Apa kong cái hàng ghế Jadi Ramchundra constituency bisingo जों जत थाइने गुरी लाइखा जिनि जत लुकरक बाय जों खाका हामिया फा लाइखा बुबागरना हमारे जों जत नुखु नुखु थाङै साविना बागै दिनि जत लुकर बेलेग खाथुंजाक जों बस कांगबो अमागिना जों जत खाथुंलाय चिनि बुबार काहाम गोरों तंगै दिनि जे जबाव जे अंखलायमान न तेबो गोरा खालायो चिनि बुबागर चिनि बाय साम खालायमानि सोलायजा नै चिनि आम सायो चिनि बर मने एमएलए बाय जों जत पाल पाल का बाय माला लायका थाङै बेलेग लुकर खाथुंजाका ते अबो जे दिनि कप्लाय माने खरक से हार्ड वर्क बन कलम तै बंगनी जरा दिमान बिसिदै जों ति रामचंद्र बेलेगेन काहाम खलाय जों दिनि इलेक्शन बो कप्लायनि मांका आउन बगै रामचंद्र जत लुकरनो पाइफले हामबायरो